खावलायहरनाय थायो रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनथों गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर उन्दै गथ' अन्थाव बाथाव आहार जानाय गथ'खौनो गारनानै खारदों सानसोरां नार्जारिनि अनसुलि बिसि रैसुमै नार्जारिया जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बियो जादों जाहैबाय चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय राङिजरा गामिनि दा आङो अन दा स्पट बेयाव दंफैयो न'खरनि गार्जेनफ्रा आंखौ रिकुवेस्ट खालामनानै लिंहरनायलाय उफाय गैया दा आङो फैनो गोनां जाबाय दा गले गले मानो बेफोरबायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थानो मोनखो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दै बेजों लोगोसे बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो दा गथ'आ जोबोद गाबगासिनो दङ जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आङो मिथिना लानि बिथांमोननिफ्राय ओमफ्राय नैबे गामिनि गोबांथार आइजोफोराबो बेयाव जमा दंफैनाय मानो होनना बुङोब्ला गासैबो दुखु फोरमायदों आरोना उन्दै गथ' अन्थाव बाथाव आहार जानाय गथ'खौनो नागारनानै थांदों एबा गारनानै थांदों जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना दा गथ'आ गाबगासिनो दङ दा आङो मिथिना लानि न'खरनि गार्जेनफोरजोंहाय दा नै नानिया बेनो नै ओमफ्राय बे नानि ना बाबु ने इयो आहार गाराखैमोन होनदों ने गाराखै अ ओमफ्राय दा जेनेबा मालानिफ्राय गोमामोन नोंनि मा जायो जेनेबा बे गोमानाया आंनि बिहामजो बिहामजो असे औ ए ओमफ्राय मालानिफ्राय गोमा बियो मैया फुंनि 8टानिफ्राय 8टा औ न'खराव माबाफोर एसे नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा जेनेबा जायाखै जेबो मिथिया जोङो ओमफ्राय जेनेबा सोरजोंबाफोर कलफोर फनफोर रायलायोमोन नामा जेनेबा नों एसेसो आन्दाज दंमोन नामा जेनेबा बेखौबो मिथिया जों गोजान गोजान जायोमोन आंहाबो खामानि मावबाय थायो हाजिरा ओमफ्राय बे न'आवनो थाबाय थायो जेरावबो थाङा जेबो रायलायनायफोरखौ जों मिथिया दा अबेहाय दंहैयो बे गथ' सानैखौ गारनानै फैफिनगोन ना फैफिना जों मिथिया बेखौ ओमफ्राय दा जेनेबा नोंनि नोंहामजोआ दे गोमानानै दङ लोगोआवहाय माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै थांदों नामा बे लानानै थांजोबदों जेबो गैया ओमफ्राय दा नोंसालाय अबाव दं होनदों केरेलायाव दंहैयो नै दा सप्तायावनो गाखोगोन गारि खामानि मावनो थाहैदों ने औ लोगोफोर ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ'फ्रा दा मा गाबदों नामा बिसोरो गाबगासिनो ओंखामखौनो जाया दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दा नै उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै खारदों दा गाबगासिनो दङ बिबैजों दङ ओरैबायदि दुखुनांथाव मानो बेफोरबायदि जाफ्लेबाय थाखो दा न'खरनि मानसिफ्रा रिकुवेस्ट खालामफिनदों बेफोरबायदिनो गोबांथार गोदान गोदान सिमां सुजुनानै खारो नाथायब्ला थिखिनो हाया दे हमजायो आं दाख्लै बावैसो भिडिअ होदोंमोन बेबो हमजानानै दङ दायो सानसेबो बारग'आ सानबेसे खारनो बेनिखायनो बेफोरबायदि गोदान सिमां सुजुनो साननो नाङा साननैसोनि बेफोरबायदि गोजोननायखौ लानानै साननैसोनि लाबालाबखौ लानानैहाय मानसिया बेफोरबायदि सिमां सुजुनो नाङा नोङो अराय समनि थाखायहाय संसार जानो जि हौवाजों बेबायदिनो जुलि जाबाय बेजोंनो थैस' थांस'नि थाखाय संसार जानांगौ ओमफ्राय ओरै दङ नै मा होनदों नोङो हिनजावनि रैसुमै नार्जारिनि बिदा नोङो रैसुमै नार्जारिनि बिदा असे ने ओमफ्राय जेनेबा नोङो मा बुंगोन आंथ' दा मा बुंनो गोरलै गोरलै गथ'फोर दं नै अना खानानो गाबगासिनो मैयानिफ्रायनो ओमफ्राय दा फैफिनोला मोजां जागौ आरो ओमफ्राय जायफोर सोरबाफोर नुसनबायोला अननानैहाय स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन जेन' बे नुग्राफ्रा कन्टेक्ट खालामहरो मोनबाय बायोबा खिन्थाहरो अना खाना जोंबो फैफिननायखौहाय लुबैयो आरो दा बेबायदिथ' सानबेसे खारखुमानानै थाबाय थानो दा अननानैहाय सोरबाफोर नुसनबायोला खोन्थाहरनो गुरै खावलायहरनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंबो नोंनि बिनानावखौहाय फैफिनजानायखौ लुबैदों ना ओमफ्राय माला गोमादों होनदों मैया ओमफ्राय जाथि बाहागिफोरनाव खबर लादोंना लायाखै लादों लाजोब्बाय गासिनावबो जेरावबो गैया फन लांदोंना लाङाखै फना लांदों ओमफ्राय मबाइला सुइच अफ खालामनानै लाबाय आरो दा आच्छा मैयानिफ्रायनो फन बुगासिनो ओमफ्राय फनानो सुइच अफ थानायावहाय दहायहाय माबा मिसिं रिपर्ट होनाय जाबाय खाथिनि थानायावनो आमगुरि थानायावहाय मिसिं रिपर्ट होनाय जाहैबाय ना बे जानाखि रैसुमै नार्जारिनि फिसाय बेबो दा न'आव गैया केरेलायावसो गावनि उदैनि थाखाय संसारनि नांगौनि थाखाय खामानि मावनो दंहैयो ओमफ्राय फिसाया ससियेल मिडियायाव होनो थिनहरनायलाय आरो जोंबो ओरै खबर लानानै मोनिलाय हालाय हाफाय जानायजों दा बे एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौहाय लेंहरनो गोनां जादों आरो जोङो बे गामिनि महिला जानानै अननायनि गेजेरजों खावलायहरनाय थायो रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनथों गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो अननानै फैफिनथों थाब
दा गामिनि गासैबो दुखु मोनदों आरोना मेगनाव मोदै लादों दा ओरैबायदि दुखुनांथाव आंबो दुखु मोनफैदों मानो होनोब्ला बिमाखौ गोसोखांनानै गथ'फ्रा गाबगासिनो दङ नै दा बयबो शेयार खालामनानै हो बे भिडिअखौहाय जाहाथे बे रैसुमै नार्जारिखौ जेरावखिया नुवा मानो रायजो राजाफ्रा लाखिनानै न'खरसिम खबर हरनो हायो। रायजो राजाफोर बे रैसुमै नार्जारिखौ अबावबाफोर नुदोंबा खोन्थाहर बे मबाइलावनो माने कन्टेक्ट नाम्बारखौ आं होखासिगोन नालाय बेहायनो हरबानो जाबाय। ओमफ्राय नोंसोर एसे एनै फनफोर रायज्लायनाय मानाय बा दावराव दावसिफोर एसेफोर खोनायो नामा? गैफेरा जेबो मालाबा न' सिङाव मा रायलायो मा मायो मोनथिफेरा मानो बिदि गोदाव सोराव साननांगौ नोंलाय एफा मोजां मोजां फिसाखौ गालांनानैलाय नांलाय गैया खमलाय गैया फिसायानो फैसाखौ हरबाय थाखायो माथो आराम जानायावलाय मानो खस्थ' नाङा खामला मावहोआ मा मावहोआ जाहोदों मानो एफा मोजां मोजां गथ'खौ गारनानै थानांगौ फैफिनदोआनो रैसुमै अबाव दङ नोङो? दा निस्सय खोनाबाय बयबो दुखु मोनदों आरो